लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिनना थालायबाय गासिनिसिमबो दिनैबो जों लागोआव हाबा आरोना दिनैनि डेटआव दिनै बे कय थारिखमोन दिनै 13 थारिख जानुवारि फेब्रुवारि मार्चनि दा नोंथांमोनाबो स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ ना मा होनो वेडिं गोथार जुलि ओमफ्राय नै जा वेलकाम
लानानै नाजावनाय जाबाय बे हिन्जावनि थांनानै थानायनि दुखुनि अराय
लोगोफोर दा हाबाया जोब्बाय ना ओमफ्राय दा ओंखाम जानोसै नै पुरहितफोराबो हाबा होग्राफोराबो आंबो लोगोसे जाफानोसै ओमफ्राय हिनजाव गोदानफोरजों गैया नै एबारना बैराथिया सेस जादों ओमफ्राय बैराथिया बेनो आरोना थानोबो सेमानो जोंना मोननै हाबा सलायबाय हिनजाव गोदान हौवा गोदान ओंखाम जानो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोसे जोंहा सुमिया गावनि बिदाजों ओंखाम जाफानो बिराद मोजां मोनो नो ओमफ्राय जागासिनो आरो रानग्राफ्रानो बुरैफोराथ' बुरैफोर जाखायोनोखा माखासे सिख्लाफ्रा जागासिनो दं मानो जागासिनो दं अमा जाया अमा जाया अमा जाया आङो नासो थायो आरो नै लाबावनोसै स्रायनो ओरैनो बा रानग्राफ्रा ओमफ्राय आरो नै माखासे नुबावाखै आं बिसोरखौ बिलाइ जागासिनो मा जाखो अमा हैना आरोना बे मोनजायानो ओमफ्राय नै जा बाजै नै बाजैया नै बा बेखौ लाखाबाय नै आंनो अमा रागा जोंलायबावो नै दे जा होनबा ना नै आदै आरो जा हारसिंनो मालाय माजों जागासिनो दं अमा बा आदाया रानगासिनो आरोना ओइ ओइ दै लाबोदोलै खोमा खोनाया रावबो संनायाव फैलायबाय दे आङो संगासिनो दं आरो नै आदाया मालाय फिसा सागासिनो दं फुरा संनाय खावनायाव भाग मोनदोंना गासिनो दं बेयाव मा एवगोन आदै बयलार माने मा होनो बयलारनि पाउच बयलार एवगोन आरो बयलार ना हाद्राया गुफुंजोब्बाय नालाय सुनो लांफिननाय जाबाय आरो ना बाला मोनजागोन मोनजाया बुंनो हाला आरो